Hi guys, welcome back my Cecilia Nazari YouTube channel. दिनैनि भिडिअआ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन आरोना गोखै गोखा गोबाब जोंनि फंबाय बिनानावमोननि कुइसन्स हरनायखौ माखासेखौ आङो पिकआप खालामनानै एन्सार होनो सानदों आरोना नोंथांमोना खोनासंलांदो फार्स्टआवनो जुगु दादा जागु दादा most interest name ना खोनाफेराखैमोन आरो बे नामखौ नों मा जायगानि आरो बिएफ दंना गैया वाव आङो ना क'क्राझारनि आरोना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बासबारिनि थ' बासबारि मोननै दङ बाट जोंनिया धुबुरी जेनिखि दायो एयारपर्ट गोदान खुलिदोंना बे खाथिनि आरोना जोंनि गामि खाथि बियो एयारपर्ट गोदान खुलिनाया थ' नोंथांमोना मालाबा थांनानै नायनो हागोन बिएफ दंना गैया होनना सोंदों आरोना थ' बिएफआ आगै दङमोन बाट दायो गैला आरोना थ' नेक्स्ट Swngnaini. Wow, so nice, very interesting. Twinkle, twinkle, little star, single are the superstar. Wow. Bindasta abo, tension free. Thank you dear. Next, Suboro. Hi Cecilia, nang mabri dong? Ang mojangi dong dear. Nोंनाव मोनसे खोथा सोंनो सानदों नों बेसांसिम फरायनाय आं लाजियोहाय फरायनायनि फारसे सोङोबा फारसेथिं दुखुबो मोनो लाजिनायबो मोनो आरोना एक्चुअलि आं फरायजोबनो मोनदिया आरोना फरायजोबनो मोनैनि थाखायनो आं दिनै आउटआव फैनो गोनां जादों फरायफुबाय थानाय समाव जेब्ला आं हायार सेकेन्डारि पास जायो अब्ला गोरिबनि फिसा ना बेनिखायनो फर्म फिलआप खालामनो थाखाय आंहा थाइसेबो रां गैया जानायलाय थ' फर्म फिलआपखौनो खालामनो थाखाय आंहा रां गैया जानायमोन आरोना बै समाव डेट फेल जागुलायदों आंहा एडमिसन होनो मोनासै आरोना डिग्री एडमिसन खालामनो गोनांमोन थ' अब्लाबो लाइफआव साक्सेस जानो थाखाय आं बहुत खस्थ' खालामगासिनो डिउटिसन कमप्लिट जाबाय थेंक इउ स' माच नेक्स्ट सरन सरगियारि जोंनि आसामनि बायदि जायाना अमा बेदरा होनना सोंदों आरोना नंगौ आगै जोंनि आसामनि बायदि अमा बेदरा गोथाव नङा माने एक्चुअलि सेम बेदरा अब्लाबो टेस्टआ गोथाव नङा आरोना आसामनि बायदि जोंनि आसामनि बायदि थेंक इउ नेक्स्ट राहुल बसुमतारी हाय I live in Bangalore can you tell me which place do you live in Bangalore same question common question आरोना आं दहायनो बुंखांबाय आं हरमायाव थायो थेंक इउ so much next फुंबिलि बसुमतारी खानाया माथो गोलाव जाबाय आब' गोलाव जाबायना खानाया एक्चुअलि सिख्लाफोरनि खानायानो थाब गोलाव जायो नेक्स्ट फद्रे बसुमतारी नोंखौ दख'ना गाननानै गथ' सानै गोनांसो नुबाय डार्लिं सना लोगोआव नंगौना दख'ना गाननानै जोबोद बिमा नुबाय माने गथ'फोर गोनां नुबाय न थेंक इउ स' माच नेक्स्ट थें ब्र फाउदुर बसुमतारी दख'ना गानब्ला मा नुयो दख'ना गानब्ला बरि नुयो लंपेन्ट गानबा सलिड नुयो वाव जोबोद इन्ट्रेस्ट ना दख'ना गानबा बरि नुयो लंपेन्ट गानबा सलिड नुयो नाइस एन्सार थेंक इउ सिस्टार नेक्स्ट बिसि क्रिएशन आंनिखौबो साबस्क्राइब खालाम अके आगै लिंकखौ हरनानै दोन दे जाय गोदान चेनेल एबा गोदान चेनेल नङाबाबो साबस्क्राइब खालामजानो लुगैदोंबा लिंकखौ हरना दोन थ' आङो साबस्क्राइब खालामगोन आंहा मोननै चेनेल दङ मोननै चेनेलजोंबो आं साबस्क्राइब खालामना होनो हायो आरोना थ' माखासे फंबायमोना गोबाङानो बुंहरदों आब' आंनिखौबो साबस्क्राइब खालाम नाथाय लिंक हराखै आरोना थ' आं गोबां बेसेबां नागिरनो बहुत नागिरबाबो बेलेगसो फैयो बेनिखायनो आं लिंक हरजानो लुगैयो आरोना लिंक हरनानै दोन आगै मोनदे थ' गासैबो हरना दोनबानो जाबाय साबस्क्राइब खालामजानो लुगैनायफोरा थ' आं नायखायो एक्चुअलि जोंनि बर'फोरनि उन्दै गथ'फोर दङ ना थ' बिथांमोनाबो गोबां
साबस्क्राइब लुगैयो निउ चेनेल थ' आं साबस्क्राइब खालामगोन थेंक इउ आगैमोन जेसन गयारि आब' दख'ना गानना ब्लग भिडिअ मोनसे खालाम हायोबा होनदों आरोना अके आगै आं ट्राइ खालामदों दे थेंक इउ स' माच नेक्स्ट सिता बसुमतारी आब' नोंनि खानाया मानो बेलेग बेलेग मोनसेयाव गोजा मोनसेयाव गोसोम एक्चुअली आगैना सिता बसुमतारी आङो जेब्ला गोसो जायो अब्लानो खानायखौ गोदान गोदान मडेल लायो आरोना मालाबा कालार लानो लुगैबा कालार लायो मालाबा बेबायदिनो लायो आरो आंनि गोसो बायदि आङो लानो लुगैबानो आं चेन्ज खालामो आरोना थ' बेनिखायनो बेलेग बेलेग नुयो थेंक इउ आगै नेक्स्ट रायखां बर' आब' नोंनि फन नाम्बारखौ अन्नानै हर आंबो सासे इउटुबार जानो लुगैयो अके आगै एक्चुअली आं फन नाम्बारखौथ' होनो हानाय नङा जेब्ला आं स्क्रिनाव फन नाम्बार होगोन थ' एसे प्रब्लेम जायो आरोना बेनिखायनो फन नाम्बारखौ होनो हाया एक्सट्रा नाम्बार गैया आंहा प्रफेसनेल नाम्बार बेनो स' आं इन्सटाग्राम लिंकखौ होना दोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालामनानै लाबानो जाबाय आरो जिखिनि आं रोंदों आं बेखौ फोरोंनो नाजागोन दे थेंक इउ गोजोननाय थाबाय नेक्स्ट सोमखोर बर' न'आव फैनानै बिउटि पार्लार खुलिफैदो फ्रेन्ड अके नों जि सानदों आंबो बेखौनो साननानै दं माने जेब्लानाखि आंनि साननाया कमप्लिट जागोन आरोना दाथ' फैसाबो नांगोन ना दखान खुलिनायनि फारसेबो गोबां रां नांगौ नाथाय जों गोरिबनि फिसा अब्लाबो ट्राइ खालामबाय थादों जेब्ला आंनि ड्रिमाबो कमप्लिट जागोन अब्ला आं न'आव थांनानै रांफोर आखायाव थाहैगोन ना बे समाव होमबानिया आङो खुद गावनो खुलिगोननो आं नाजादों आरोना थ' थेंक इउ बेफोरबायदि एडभाइस होयोबा बेफोरबायदि गोख्रों खौरांफोर खोन्थायो ना होयोब्ला आं गोजोननाय मोनो आरोना थेंक इउ डियार फ्रेन्ड नेक्स्ट बिलायस्रि नार्जारि आब' बे बिबारखौ माबायदि बानायो अन्नानै भिडिअ बानायलाय प्लिज होनदों आरोना बिलायस्रि बिनानाव एक्चुअली आं न'आव गैयाना न'आव थानायमोनबा आं गासैखौबो खिन्थागोन नाथाय नेक्स्ट आं जेब्ला न'आव थांगोन अब्लाना आं गासैखौबो फोरोंखागोन आरो आङो भिडिअ खालामनानै आं दिन्थिखागोन आरोना माबायदि बनायो मा नांगौ मा नाङा थ' फल' खालामबाय थाबानो जाबाय थ' लोगो मोनगोन थाबैनो आसा खालामो इसोरनावबो बिनानै होबानो जाबाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम नेक्स्ट समेन बर' आब' नोंनि बिएबा बर'ना हारसा मा कुइसन बियो इन्ट्रेस्ट ना आंनि बिएबा ना आगै मानो हारसा जानो आगै बर'खौनो लागोन आं दाथ' बर' जाबाय जेथिया गावनि बिमानि रावजों मोजां गाज्रि गासैखौबो फोरमायनो हायो नङा होमबा थ' बेनिखायनो बर'खौनो लागोन दे आगै हायोबा नायना दोन थेंक इउ डियार थेंक इउ स' माच नेक्स्ट राजेन बसुमतारी सिस्टार व्हाई आर यू गोइंग टु चेन्ज योर लाइफ स्टाइल so nice question or what happened to in your life actually this is the reason in my life I'm going to change my life because I was the anger and attitude now I'm changed already I'm changed I'm not like that thank you so much for question me next फुस्कि मोसाहारि आब' नों बेसेबां इयार जाखो वाव दाथ' गासिबो मिथिजोबसिगोन ना एक्चुअली बिनानाव फुस्कि आङो 20 जोब्बाय दायो 21 रानिं हाबगासिनो आरोना 21 थेंक इउ स' माच उइस खालामनो हागोन नभेम्बर 22 अके नेक्स्ट आगोमा बसुमतारी ओइ आब' आंनि भिडिअखौ मानो रावबो नाया आयौ आगै आं नायगोन लिंकखौ हरना दोन प्लिज
मोननै चेनेल दं आं साबस्क्राइब खालामगोन एन्ड नायगोनबो थ' नों मोजां मोजां टेलेन्टनि मोजां मोजां नोङो जुदि नोंनि टेकनिकजों नोङो जुदि भिडिअ हगारोब्ला एडिट खालामनानै बानायनानै स' गासैबो इन्ट्रेस्ट मोनो नायो स' नायगोन मानो नाया जानो हागै आं नायगोन हरना दोन दे लिंकखौ थेंक इउ स' माच नेक्स्ट मानिसर स' बिउटिफुल नुदों आब'आ चिरांनिसो नामा आगै आं चिरांनि नङा क'क्राझारनि आरोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय बासबारि बे धुब्रि बासबारि गोलैयो आरोना धुब्रि खाथि जायो जोंनिया थ' आङो सनितपुराव देरबोनाय मा होनो सनितपुर बे सनितपुर ना दिखियाजुलि सनितपुर बेयाव देरबोनाय आरोना थेंक इउ नेक्स्ट हितिजर नार्जारि नों माबायदि सेंग्राजों हाबा जानो लुगैयो वाव नाइस कुइसन एक्चुअली आं ना सिम्पोल हाम्बल लाभिं काइन्ड आन्डारस्टेन्डिं आं बेबायदि जों हाबा जानो लुगैयो आरोना अनसुला गुरै नम्र माहि बुजिनाय बेबायदि हौवा आं हाबा जानो लुगैयो आरोना थेंक इउ स' माच सोंनायनि थाखाय नेक्स्ट दायुद दैमारि फैदो बेनि कुइसनखौ नायनोसै सरि दे एक्टिं खालामनायनि थाखाय दख'नायाबो बर'नि फास्रायाबो बर'नि खेराखौलाय बर'नि मोनोना मोना सना बेखौबो आं मिथिया दे डार्लिं सना बेखौबो आं मिथिया बर' मा होनो बर'नि खेरा दंना गैया बेखौबो आं मिथिया दे नेक्स्ट गेवलां बसुमतारी आब' नों बेंगलराव मा खामानि मावो खोन्थाहरनो हागोन ना होनना सोंदों आरोना एक्सुवेलि आङो बेंगलराव बिउटिशियान मावो एन्ड दायो हेयार स्टाइल्स एन्ड मेकआप आर्ट सोलोंदों आरोना एन्ड नेक्स्ट कुइसन कनेन बसुमतारी साबस्क्राइब बेसेबां जाखो मानो नुवा एक्चुअली साबस्क्राइब आं हाइड खालामना दोनदों बेखायनो नुवाखै इउटुब चेनेल खुलिनाया बारा गोबाव जायाखै बाट बहुत मोजां जादों नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि हेफाजाबाव आंनि साबस्क्राइबारा इसेबां जानानै दं आरोना 15K नि खाथियाव जानानै दङ थेंक इउ स' माच किनराज बसुमतारी थ' बिथांनि कुइसनखौ खोनासंसै लास्ट कुइसन आरोना प्लिज अन्नानै आंनि मोनसे रिकुवेस्ट नों जे बिउटि पार्लाराव थायो बेनि मोनसे मोखाङाव फुननाय क्रिम स्टेप थायो ना बोरै बोरै फोननांगौ बेखौ ससे देखायना हो अके डियार बे कुइसनखौ ना मोजां कुइसन मानो होनोबा जोङो जानला मोनला क्रिमखौ जानला मोनला स्किनाव जोङो इउज खालामनो हाया आरोना मानो होनोबा गोबां रिएक्शन जायो स' बेनिखायनो मोखांखौ सोरनिबा मोखाङा ड्राइ थायो सोरनिबा मोखाङा अइलि थायोना बेनिखायनो बेखौ जोङो नायनानै एबा सोंनानै जोङो क्रिमखौ इउज खालामो आरोना गोबां स्टेप गोबां टाइपनि क्रिम थायो आरोना थ' आं नोंथांमोननो बे भिडिअ'आ एसे गोलाव जागोन 6-7 मिनिट्सआव आं नोंथांमोननो खोन्थाजोबनो हागोन नाथाय दायोथ' हायाना बेनिखायनो नेक्स्ट आं नोंथांमोननो नाजागोन आरोना ट्राइ खालामगोन आं दिन्थिगोन आरो थेंक इउ स' माच डियार फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो हाय भिडिअ'खौ माबायदि नुदों मोजां नुदोंबा अन्नानै कमेन्ट खालामबानो जाबाय अके लाइक होबानो जाबाय आरो गोदानबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके बाय